खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं दैजि मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबाव दं। बिटिआरनि भेन्सार फरायसालिफोरखौ थाबैनो सोरखारि खालामगोन बुंदों प्रमद बर'। बिटिआर सरकारा मैया गोजौ फरायसालिनि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनथाइ बिलाइ गथायबाय। 14 नं चिरां दुवारनि एमसिएलए सायखं बसुमतारिया एनएलएफबिजों जेबो लोब्बा गैया। बिधान सभानि लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिननो भारत लाइमोन बान्था। अकिल गगैया आमिनुल इस्लामनि हेंथायै मानहानि केस होगोन। बिसि आरो फिसाय थाखानाय सानै हौवा हिन्जावा बांगालराव दोनखारलांदों। काजिरङानि राजा लामायाव बानायगोन 35 किल'मिटार एलिभेटेड करिडर आरो लामा। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया नेशनेल अट'मबाइल स्क्रेपेज पलिसिखौ दिनै लन्च खालामबाय। चिरां काजलगावनि 31 नं राजा लामायाव लामा जाब्रथाय। कार्बि आंलंनि लाहरिजानाव 2.17 किल'ग्राम ड्राग्सजों लोगोसे सानै नागा ड्राग्स फालांगिरि हमजादों। लाभलिना बरग'हाया दिल्लीयाव थांफिनबाय। गाबोन 14 आगस्ट बेलासे 4 रिंगायाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बानजायनाय जौ दा वाइन टिभि सिरियेल सावथुननि माखासे खोन्दोखौ बेखेवनाय जागोन। दानिया आबुं रादाबखौ फरायदों जों उपमारानि दैमारि आरो दैजि मुसाहारिया। बिटिआर हालामाव थानाय भेन्सार फरायसालिफोरखौ थाबैनो सोरखारि खालामनाय जागोन। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ दिनै बाक्सा जिल्लानि तामुलपुराव बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ दिनै बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय तामुलपुर कलेजाव हिन्जावसाफोरनि हस्टेल लुफुंनायनि अन्थाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लादों। फरायसाफोरा जाहाथे नांगौ जानाय सुबिदा आरो खाबुफोरनि जेंनायाव गोग्लैनो गोनां जाया बेनि थाखाय गार्लस हस्टेलखौ लुफुंनाय जागोन आरो बिटिआर ओनसोलाव थानाय भेन्सार फरायसालिफोरखौ थाबैनो सोरखारि खालामनाय जागोन होननानै प्रमद बर'आ बुंदों। मख'नो गोनांदि कुमारिघाटा जौसिन फरायसालिया फरायसाफोरनिफ्राय मुं थिसननायाव बांद्राय रां लानायनि सायाव डिरेक्टरखौ नायबिजिरनो थाखाय बिथोन होनाय जादों होन्नाबो प्रमद बर'आ खौरां बिजोङाव फोरमायदों। बिटिआर सरकारा मैया गोजौ फरायसालिनि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनथाइ बिलाइ गथायबाय। क'क्राझार जिल्लायाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बे थिसनथाइ बिलाइ गथायनाय हाबाफारिखौ मावफुङो। क'क्राझार जिल्लायाव सा 144 आरो चिरां जिल्लायाव सा 96 बिजाथिफोरनो थिसनथाइ बिलाइखौ गथायो आरो बाक्सा आरो अदालगुरि जिल्लानि थाखायबो थाबैनो थिसनथाइ बिलाइ गथायगोन होनना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुंथियो। गासै मोनब्रै बिजों बर', असमिया, हिन्दी, बेंगलि आरो संस्कृतनि थाखाय गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिनि थिसनथाइ बिलाइखौ गथायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिसि सावस्रि बिफाननि इएम अरुप कुमार दे, डक्टर निलुत सरगयारि, दावबायसा बर', रन्जित कुमार बसुमतारि आरो बिटिसि सोलोंथाइ बिफाननि डिरेक्टर जगदीश कुमार ब्रह्ममोनहा। आगु एनडिएफबि-एस हान्जानि आफादगिरि आरो आथिखालाव 14 नं चिरां दुवारनि एमसिएलए बि सावरायग्रा एबा सायखं बसुमतारिया गाव एनएलएफबि हान्जाजों जेबो लोब्बा गैया होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। मानो होनोब्ला गाव दासान्दि सोरखाराव दं आरो सोरखारनि सासे मावथि हिसाबै रायजो राजानि जौगाखांनायनिसो खामानि मावगासिनो। बेनि अनगायैबो बुंबावदों दि आथिखालाव एनएलएफबि हान्जानि आफादगिरि बिक्रम इस्लारिया मोनसे समाव गावनिनो पिएस एबा पार्सनेल सेक्रेटारि महरै खामानि मावबोदोंमोन। बे बाथ्राया नंगौब्लाबो नाथाय उननि समाव बियो माब्ला आरो मा साननानै एनएलएफबि हान्जा दाहैखो बेनि सोमोन्दै गाव एमसिएलए सायखं बसुमतारिया जेबो मिथियामोन आरो गावजों जेबो सावरायाखै एबा गावनो जेबो खिन्थायाखै होननानै खौरांगिरिनि सोंनायाव फिननाय होनानै बे बाथ्राखौ बुंदों। आसाम बिधान सभानि लेङाइ बुंथिगिरि आरो बखाजान बियाबनि बिजेपि एमएलए डक्टर नमल ममिननो भारत लाइमोन बान्था। लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिना बिस्तिबारखालि गोदान दिल्लीयाव भारत लाइमोन बान्थाखौ आजावदों।
मख'नो गोनांदि इन्डिया प्राइड एवार्ड फाउन्डेसना बे बान्थाखौ गथायदों। भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय लाइमोन लेजिस्लेटरफोरखौ सायख'नानै भारत लाइमोन बान्थाखौ गथायबोदों इन्डिया प्राइड एवार्ड फाउन्डेसना। रिपर्ट बादिब्ला डक्टर नमल ममिनजों लोगोसे त्रिपुरानि लाइमोन एमपि रेबती त्रिपुरायाबो देग्लाय भारत लाइमोन बान्थाखौ मोननो हादों। गाहायै राजखान्थिखौ लाजेननानै समाजनि गुबुन गुबुन बिथिं जेरै खुंथाय, सोलोंथाय, हारिमु बायदियाव गोख्रों बिफाव लाबोनाय गुबुन गुबुन लाइमोन राजखान्थिगिरिफोरनिफ्राय लाइमोन भारत बान्थानि थाखाय सायख'नाय जायो। गोदान राजखान्थि हान्जा दानाय आरो महाजोताव थानायनि थाखाय अखिल गगैआ AIUDFनिफ्राय 10 कौटि रां दाबि खालामनाय जाथाया गुबुन मोनसे खोलोबआव सौफैबाय। बे जाथायनि हेंथायै आयेनारि राहा लानो हुमखि होदों रायजो दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि MLA अखिल गगैआ। अखिल गगैआ दिनै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बादिब्ला AIUDFनिफ्राय 10 कौटि रां दाबि खालामनाय जाथायखौ लानानै अखिल गगैआ AIUDFनि MLA आमिनुल इस्लामनि हेंथायै मानहानि केस थिसनगोन। मख'नो गोनांदि बारग'लांनाय आसाम बिधानसभा बिसायख'थि आरो रायजो दल राजखान्थि हान्जाखौ दानायनि सिगां गोदान राजखान्थि हान्जा दानो थाखाय 10 कौटि रां गोनांथि जादों होनना अखिल गगैआ फोरमायदोंमोन आरो बिदोंमोन होननानै आमिनुल इस्लामआ अखिल गगैनि हेंथायै गोख्रों अजद होदोंमोन। नाथाय बे अजदआ नंखाय होननानै दाबि खालामदों अखिल गगैआ। बबेखानि गोलाव समनि उनाव जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोदों, बेनिखायनो आयेननि बेले-बेजेआव हाबफिननो गोसो जायाखैमोन। नाथाय आमिनुल इस्लामआ सिमा बारनायनि थाखाय रायजो दलनि कोर कमिटि आरो उकिलजों सावरायना मानहानिनि केस होनो थि खालामबाय होननानैबो अखिल गगैआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। चिरां जिल्लानि रुनिकाटा थानानि बेन्दों थाइखाजरा ओनसोलाव गथ' गथाय गोनांखा बिसि एबा फिसाय थाखानाय सानै हौवा हिन्जावा बांगालराव दोनखारलांदों होननानै ससियेल मिडियायाव आराव जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला थाइखाजरा ओनसोलनि साम्फागुरि गामिनि बिरदाव एबा बादाम नार्जारी आरो खुंग्रि थालिरबारि गामिनि खम्फासि बसुमतारी मोनहा थांनाय 7 आगस्तखालि बांगालर फारसे दोनखारलांदों। आथिखालाव गंनैबो नखरनिफ्राय बिसोर सानैखौ गावबा गावनि नखराव फैफिननांगौ होननानै खावलायदों। बे बिथिङाव थाइखाजरा दालाइसा एबसुआबो ससियेल मिडियानि जोहै बांगालर बड' वेलफेयार एस'सिएशनखौबो बिसोर सानैखौ नागिरनानै जानबुं नम्बर 8073374638 आव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। काजिरङा हायुङारि पार्कआव गोदानै बानायगोन 35 किल'मिटार गोलाव एलिभेटेड करिडर आरो लामा। काजिरङायाव खोला फारसे थांनाय 37 नं माहारियारि राजालामायाव बानायगोन बे गोदान एलिभेटेड करिडरखौ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेनि थाखाय मिरुनि हान्था मेला आरो राजालामा बिफाननि मन्थ्रि नितिन गडकरीजों सावरायना थि खालामखाबाय होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि काजिरङा हाग्रामायाव गोबांथार जिब जुनारफोरा मटर गारिजों सौग्रावनानै जिउ गोमानाय आरो जखम जानायखौ होबथानाय आरो हाग्रानि जिब जुनारखौ रैखाथि होनो थाखाय बे आयदाखौ फास्ट ट्रेकआव लाबोनानै काजिरङा हाग्रामानि जिब जुनारफोरखौ रैखा खालामनो नाजादों आसाम सोरखारा। मिथिनो हानाय बादिब्ला काजिरङानि 37 नं माहारियारि राजालामायाव कहरा फरेस्ट रेन्जनि एनिमेल करिडर हालदिबारियाव गान्दा आरो गारिजों मोगा-मोगि जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथायाव गान्दाया जखम जायो। बबेखानि हाग्रा बिफाना जाब्रबथाय खालामग्रा गारिखौ हमबाय। दिनै गुजरातआव इनभेस्टर सामिटआव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ नेशनेल अट'मबाइल स्क्रेपेज पलिसिखौ लन्च खालामबाय। बे पलिसिया आनफिट गारिफोरखौ बिगियानारि राहाजों लामानिफ्राय बोखारनायाव जोबोद हेफाजाब होगोन। बे पलिसिनि बादियै गावारि गारिफोरा 20 बोसोरनि उनाव आरो कमार्शियेल गारिफोरा 15 बोसोरनि उनाव चेक खालामनो नांगोन। अदेबानि गारिफोरखौ बैसोजोंल' नायाबालानो गाज्रि एबा आनफिटजोंबो चेक खालामनाय जागोन। बे पलिसिनि गुबै थांखिया आबहावा गेब्रेंनायनिफ्राय रैखा खालामनाय। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बे पलिसि लन्च खालामनायखौ भारतनि जौगानायनि मोनसे गोनांथार खुन्थिया होनना टुइट खालामनायजों लोगोसे लाइमोनफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लानो खावलायदों। चिरां जिल्लानि काजलगावआव शुक्रबारखालि 37 नं राजालामा सायाव गंनै साखा खबब्रै गारिया गावजों गाव सौग्रावलायनानै गोख्रों लामा जाब्रबथाय जादों। गंनैबो गारिया सानजा फारसे थांगासिनो दंमोन।
AS16B0564 नम्बरनि I-20 गारियाव उनथिंनिफ्राय फैबाय थानाय WBAR-2777 नम्बरनि स्विफ्ट हिजादार गारिया बांद्राय गोख्रैयै खारबोनानै सौग्रावफैदों। जाहोनाव आगोलनि गारिया उनथिं आरो उनथिंनि सौग्रावफैनाय गारिया खर'थिं खहा जादों। कार्बि आंलं जिल्लानि बकाजान लाहरिजानाव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सानै नागा ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय सानैबो बिसि फिसाय होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। बिसोरनि मुङा फारियै आंमा कामेक फिसाय आरो रजि रेंमाइ बिसि। कार्बि आंलं जिल्लानि एसपि पुष्पाराज सिंहआ डिपुआव खौरांगिरिनि मेल खुंनानै मिथिहोदों दि पुलिसनि संगालि सुलुं बादियै बकाजाननि एसडिपिअ'आ माखासे पुलिस हानजाखौ लानानै गंसे गारिखौ जेब्ला हरखाबै सिग्रोमदोंमोन अब्ला मोनसे ब्लेंकेट सिङाव जाबखुमानानै दोननाय हालोदाव गासै 150 पेकेट ड्राग्स मोनो आरो बेनि लिरथाया गासै 2.17 किल'ग्राम। आथिखालनि हाथायाव बेनि बेसेना 6 कौटि रांनिबो बांसिन होननानै एसपि पुष्पराज सिंहआ फोरमायबावदों। अलिम्पिक मेडेलिस्ट आसामनि मुंदांखा बक्सार लाभलिना बरग'हाया दिनै गोदान दिल्लीयाव थांफिनबाय। लाभलिना बरग'हाया बृहस्पतिबारखालि सानसेनि हाबाफारि लाना आसामाव फैदोंमोन आरो आसाम सोरखारा बरायनायखौ आजावफैदोंमोन। लाभलिना बरग'हाया फैगौ सानब्रै दिल्लीयावनो थागोन आरो 15 आगस्तखालि लाल किल्लायाव भारतनि उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ हांख्रायहरनाय बादियै बाहागो लागोन। बेनि उनाव 17 आगस्तखालि आसामाव गिदिंबोफिनगोन बक्सार लाभलिना बरग'हाया। मिथिनो हानाय बादिब्ला लाभलिना बरग'हाया 17 आगस्तनिफ्राय फैबाय थानाय दानसेखौ गावनि जोनोम गामियावनो बिमा-बिफा आरो नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे थागोन। बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि नायगिरिमोन आरो गाहाम हास्थायसुलामोननिसिम गोजोनथाव खौरां। बयनिबो थाखाय उसुखुथु आरो गोबाव सान बाबेनलांनाय उनाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बानजायनाय जौ दा वाइन टिभि सिरियेल सावथुननि माखासे खोन्दोखौ बेखेवनाय जासिगोन गाबोन 14 आगस्त सुनिबारखालि बेलासे 4 रिंगायाव। बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ हलाव बेखेवनो लानाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लागोन बर'नि गिबिसिन सावथुन आलायारननि फावखुंगुर अमर ब्रह्म आरो बर' सावथुन मुलुगनि दिहुनगिरि दिथागिरि लोगोसे लिरगिरि रजेन नार्जारी मोनहा। देंखो ब्रह्मनि जौ सल' बिथा लानानै दिहुननो लानाय बर'नि गिबिसिन टिभि सिरियेल जौ दा वाइन सावथुनखौ दिथा होदों राजेन बसुमतारीआ। बर' थियेटार आरो सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फावखुंग्रि टिपु नार्जारी, रिंकुमनि नार्जारी, जोंसार नार्जारी, माइनाव केरकेटारिमोननि अनगायैबो गोबां रोंखा-राखा फावगिरिमोनहा फाव खालामदों। मख'नो गोनांदि खनफ्रोम सुनिबारखालि मोनानि 8 रिंगायाव दिन्थिनाय जागोन बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों जौ दा वाइन टिभि सिरियेल सावथुननि फारियारि खोन्दो। बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि सामलायगिरिनि बिथिंनिफ्राय मिथिहोनाय बादिब्ला जौ दा वाइन बर' टिभि सिरियेल सावथुन बेखेवनाय हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों लाइभ फोसावनाय जागोन। बबेखानि टिभि सिरियेल सावथुनखौ मोनाबिलि 8 रिंगायावसो टेलिकास्ट खालामनाय जागोन। जायफोर स्टुडिअ हलाव जौ दा वाइन बर' टिभि सिरियेल सावथुन बेखेवनाय हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ हलाव फैनानै नायनो गोसो बिथांमोनहा आगोलावनो अनलाइन बुकिंनि गेजेरजों मासि रिजार्भ खालामनानै लानांगोन। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन सुनिबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बायदियै गाबोन सुनिबार 14 आगस्तखालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।